ओंखाम जानायखौ एसे देखायनोसै लोगोफोर माबायदि जानायफ्रा राभा भिलेज बियो Busy dah. Nak berasa apa? Oh, mama dong. Oma nak labra, lagi dong. Mana nak? Nak. Udah menjadi. Mari nanggan ni anak mentu. Sushi Korean deh. Ini beri gedong. Kami sama berlain abirat. Lainan ini sebagai lompat nih guys. खाना कैसा हुआ रे? अच्छा है, बढ़िया है। बढ़िया है। क्या खाया? ओमा दीदी क्या खाया? ओमा। अरे सबको खा सकता है ओमा। अच्छा है, यही सही होना है। ओमा भी खाना पड़ता है ना दीदी? Khumlai batrayawno onlayna suyno hayayaw ne harsing zayo batrayawno nanglai khumlai batrayawno onlayna suyno hayayaw ne harsing zayo Gaya sungtap lama derhasa jane jiu lamaya gaya saya saiklu Raina dandise hantinangana saisanayjang binikhaino खोनासंदों गले गले गाबज्रि हरनाय रिंखांनाय जिसु नि रैसु मैरा बिल'नो जिउनि लामा बिल'नो जिउनि बरसा जोबनो गैयै जिउ आर गोजोननायनि खैफोद आफोदाव लोगो नांगौ गोजोन न'खर दानो अनज्लायनाय नांगौ खौसेयै थानो निमाहा नांगौ खौसेयै थानो निमाहा नांगौ
सुंथाब लामा देरहासार जानो जिउ लामाया गैया साया सायख्लुम जिरायनो दान्दिसे हान्थिनांगोननो सैसोनायजों बिनिखायनो खोनासंदों गले गले गाबज्रि हरनाय रिंखांनाय जिसुनि रैसुमैराव बिल'नो जिउनि लामा बिल'नो जिउनि बरसा जोबनो गैयै जिउ आरो गोजोननायनि खैफोद आफोदाव लोगो नांगौ गोजोन न'खर दानो अनज्लायनाय नांगौ खौसेयै थानो निमाहा नांगौ